आयु एक्सारसाइज खालामदों नै रावबो आं ओंख्रि संनो रोङा होननानै दाबुं बे रेसिपिखौ जेब्ला ट्राइ खालामगोन होमबा मानसिफ्रा सानगोन जे आयौ एफा गोथाव संनो रोङो होननानै सानगोन आरोना नै लोगोफोर फुं सोरां जाबाय बेनिफ्राय नै आंनि खामानि मावनाय सोलिगासिनो नैबे सिथ्ला सिबखांबाय ओमफ्राय ओरैजों नै लामा सिबैबाय बै बायरायाव सिबखांजोब्बाय दा बेल'सै आरो ओमफ्राय नैबेबो सिरबाय थायो बे सिबबाय नालाय सिबबाय आंना बेबायदि स्रां खालामजोबनो लुगैयो दे होमबा लोगोफोर नै आं बेखौ मावनानै लाग्रोसै बेनिफ्राय नोंथांमोनजों दिनै मा शेयार खालामलांनो हायो खालामलांबाय थानोसैलाय थ' दाबो नै आं मोखां आरि सुवाखै ओंखायनो एसे मोखांखौ नुजाथ'ला आङो दाहाय नुजाबाय थानोसै एक्सारसाइज खालामदों दे खालामबावलाय एक्सारसाइज खालामदों दे खालामदो आयु एक्सारसाइज खालामदों नै आयु एक्सारसाइजआ नै आयु दे आरोबाव दे औ आरोबाव औ आयु रोंगौथ' न' औ दे आयु फुंनि एक्सारसाइज औ फुंनि आबाव आयु एक्सारसाइजआबो आयु जाबाय दे मेङो आबाव थोस बिदि गाखोलायनायसो आथिङा आयु नै बेखौ जाग्रोनानै लानोसैलाय बोरो मोखां सुवाखै दाबोनो नोरसिं बिलाइ सुनानै जानोसै नै टमेट' दाउ बेयो मोनखाबाय ओंख्रिया ओइ नोंहालाय मा जाखो दा नै आङो रेडि जालायबाय थांनोसै नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दिनै आं नोंथांमोनजों जा शेयार खालामलांबाय थानोसै थुदो होमबा नै लाजोब्बाय आङो रेडि नै चैत्र मासनि एकदम सान्दुङा जाथारलायबाय आरोना थिंनो आयु चैत्र मासनि थिं सान्दुं अयथासार जाजेनलायबाय होनबावनो बोथोरा सफैलायबाय थांलायबाय थान्दा बोथोर ना आयु क्लासनिफ्राय ओंखारबोबाय ओमफ्राय नैबेयाव दख'ना लाबोदों नालाय आङो नै ओमफ्राय बैयाव सासे नेगासिनो आरोना माबा खाथियाव रेल ट्रेक खाथियावहाय दा बेखौ हैग्रोसै आङो ओमफ्राय थांनोसै गांनै दं बेयाव दख'ना गोमो नै लोगोफोर दिना माबायदि जाखो एकदम बार बारनाय अखा हाहां जाबाय आरोना नै ओमफ्राय दा नै लोगोफोर आङो न'आव सफैबाय बिनिफ्राय दा आयौ खोमसिथार बेवहाय आङो ओंखाम जायाखै नालाय ओंखाम जानो थाखायथ' ओंख्रि नांगोन नालाय दा ओंख्रि संनाङाखै आङो दहायहाय संलाङाखै ओमफ्राय आइखौबो आङो संना दोननो बादा होखादों आरोना दा संनानै जाफैगोन आङो होननानैहाय दा बेखौनो संनो नागिरदों आं ओमफ्राय मोनसे सिम्पोल ओंख्रि संनानै जानोसै आरोना बेखौनो दा नोंथांमोनजों शेयार खालामलांसै आङो माबायदि संनो नागिरदों नै दा बेनि थाखाय आङो बेखायनो नै मा लांफैदों बेखौ नायदो नै आलु लांसै आङो आलु बेखौहाय लांसै न'नि आलु बेयो नै एकदम खोबना दोनजोब्बाय ओरै ओरैबायदि सिम्पोल रेसिपि संनानै जानोसै आङो बयबो संनो बादोंबा बेखौनो संनानै जानो हागोन आरोना नै साना माबायदि जानानै थाखो मोलेले जानानै थाबाय साना नै फैनानै बेखौ फुथुफैग्रोबाय आङो ओमफ्रायसो मावनाय दा जानाय जासिगोन आरोना बेखौ फुथुग्रोनानै लाबाय बिराद उन्दुनो ओंखारबायमोन बेसारा उन्दुवाखैमोन आं गैयैखायनो उन्दुनो थिनबाबो उन्दुआनो ओमफ्राय आंखौ नेथाबबाय थानानैसो उन्दुबाय आरोना बियो दा लोथो नै उन्दुलांबाय दसेनो ओमफ्राय नै सानबाबो मुसारि खोंनानै होआबा उफाय गैया थाम्फै थुम्फै अरजानो गियोना ओंखायनो दसेबाबो मुसारि खोंनानै दोनो आरोना बेखौहाय उन्दुनानै थाथ'थोंसै बियो दा एसे गोबाव उन्दुसिगोन बे
लोगोफोर माने रेडि खालामनानै लाजोबखाबाय ओमफ्रायहाय नोंथांमोना नायलांदो आङो ओरैबायदि सिम्पोल ओरैबायदि इजि जायफोर माने ओरैबायदि संनो बादों मालाबा मालाबा बायोबो नालाय ओंख्रिफोरखौ संनो बायोबो ओमफ्राय टाइमबो मोना जायो दा बेनि थाखायहाय नोंथांमोनाबो बे रेसिपिखौ ट्राइ खालामनो हागोन आरोना ओमफ्रायहाय बेनो ओंख्रि संनो बानायबो थायोना मालाबा मालाबा समावहाय दा बेखायनो आंबो समाबो गैला नालाय ओमफ्राय नै जानोबो टाइमाबो जाबाय बेखायनो थाब-थाबनो आङो जानायनि थाखायहाय बे ओंख्रिखौ संनो नागिरदों आरोना नायलांदो नै मा मा नांगौ बेनि थाखाय ओमफ्रायहाय माबायदि संगोन जास्ट ओरैबायदि सिम्पोल ओरैबायदि इजि माने आं ओंख्रि संनो रोङा होननानै मालाबाबो दाबुं आरोना बेखौ जुदि ट्राइ खालामाखैबा बेखौ ट्राइ खालामनानैसो बुं जुदि ट्राइ खालामाखैबा खालामथार आरो जायखिजाया बेनि थाखायनो आं हानानै लाबाय नै माबायदि बेबायदि स्लाइस बेबायदि हानानै लाबाय आरोना बांद्राय गोबाबो नङा बांद्राय रोजाबो नङा बेबायदि हाबाय ओमफ्राय पियास दरसे लाबाय ओमफ्राय नै बानलु थाइथाम लाबाय आं बेखिनि बे जायफोर कलेज थांनायफोर ओमफ्राय पिजि थायो नङा होमबा क्लासाव थांनानैथ' बिराद मेंफैयो बाफैयो नङा होमबा एखमबा ओमफ्राय टाइम हास्लाबा जायो एग्जाम टाइमावथ' बिराद संनो बायो माने टाइमखौनो मोनखाया दा बेनि थाखायहाय बे रेसिपिखौ नायनानै ला बयबो जाहाथे जानायफोराखैबा जानाय नायबानो जाबाय ट्राइ खालामनायबानो जाबाय आरो आं दाहाय नोंथांमोनजों ट्राइ खालामनानै खिन्थागोन माबायदि टेस्ट जायो नायलांबानो जाबाय होमबा मा मा नांगौ साराया संलायानो रुइजासे जमा संख्रि नांजासे थाव गोथां एसे नै आइया लगायनानै जादोंमोन बानलुजों संख्रिजों ओमफ्राय जाजोबनो हायासैनो बानलु होफ्लांनानै गोसा मोननानैहाय दा आं जागासिनो गंगार थाइसिब बेखौहाय बांद्राय जानायनि थाखायनो माने फोराननानै दोनदोंमोन आरोना ओमफ्राय फोरानो नै बांद्राय माबा राना होमबाबो गाज्रि जायोना बांद्राय बुरजा नालाय फोरानाबाबो ओंखायनो फोराननानै दोनदोंमोन जाजाखायो आंथ' हारा खैलाय होयो नायबायदि गोसोमासो गोदै सालाद जानोसैलाय न'आव बेबायदि थाबाथाय माने खायै जानो एकदम फ्रेश प्लास अर्गेनिक नङा होमबा बिराद मोजां मोनो आरोना दा नै बेखौ सालाद जानोसैलाय आङो दिनैहाय खायै मोनजासिगोनलाय आरोना थाइबें नैबे चिजखौ नांगौ बाहाय खानाय दंखायोमोन नालाय रुइबाय नै बिराद मोजां दसेनो रुइखायो न'नि नालाय Giòn Saya try खालामगोन बा try खालामफेरबाय गोथाव नङा होनना बुंनो हाखाया आरोना easy simple
नायनांबाय थाला बिराद टेस्टी लोगोफोर एकदम बेस्ट'बा आरामसे बे रेसिपिखौ ट्राइ खालामनो हागोन गोथावबो एकदम टाइमबो नाङा खामानिबो गैयाफ्रा माने खेबसेनो हादो हरजोबदो जाबाय आरोना बास ओमफ्राय लोगोफोर दिनै बांद्राय गोलाव खालामबाय थाला आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं होमबा बेयावनो दोनथ'नोसै